बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 19थि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसे जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 5थि लखिमपुर दखरा ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ जथायै खुंनो बे समाव लाहार फाहार जादों। फैगौ 29 आरो 30 डिसेम्बर लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिदि 1 नं थारियानि ब्रह्मपुर गामिनि सेवस्रामआव साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय बे समाव आबुङै लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। बे जथुमाखौ गाहामै खुंनो थांखिजों दाफुंनाय बानजाय आफादाव बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारीखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि समाज सिबियारि निरुत ब्रह्मखौ बिबान होनाय जायो। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।